हेलो लोगोफोर गिबियावनो आंनि खुलुमनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरनाय थाबाय। दिनै आंनि चेनेलाव 1K साबस्क्राइबार कमप्लिट जाबाय आरोना लोगोफोर। बेफोर गासिबो नोंथांमोननि अननायावसो। I am vlogging. नुयो हमथालै। बाइकखौ खलांसैमोनलै ट्रलिखौनो। लोगोफोर नै मबाइल मालिक। लोगोफोर दायो जों क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव सफैबाय। प्रग्राम दं लोगोफोर ईशान मोसाहारिनि। गोबां कलेजखौनो इनभाइट खालामदों लोगोफोर। गेटखौ साजायगासिनो लोगो। बेयो फार्स्ट डेनि नङा दे लोगोफोर, लास्ट डेनिसो। Anak pindah sabai. Sabai juga bapak ini pangan kayaknya bertanya. Leya deh. Hanya koi dalam. Jangan kau nih. Anak cikin lagi. Naik jaya. Tim lawan naik jadi. Jangan kau nih. Anak cikin lagi. Naik jaya. Tim lawan naik jadi. भिडिअखौ थुंगेजासे नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय लोगोफोर। आं भिडिअखौ ससेल' होनाय जाबाय लोगोफोर। एडिटिं खालामनो सम मोनाखैमोन लोगोफोर, ओंखायनो आंनि चेनेलाथ' दायो 1000 साबस्क्राइबार कमप्लिट जाबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोननि अननायावनो आसा खालामो नोंथांमोना बिदिनो आंखौ सापर्ट होलांबाय थागोन। लोगोफोर होनबा एसेनोसै। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन गुबुन भिडिअआव।